गिबियावनो बयखौबो आंनि दिनैनि गोदान भिडिअ बरायनो लाग्रोनाय जाबाय। दिनैनि भिडिअ आङो लाबोदों आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट ग्रेड 4 नि आनजादाव फैथावना मेथ्सनि माखासे सोंलुफोर। बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ जागोन प्रफिट एन्ड लसनि सायाव एबा मुलाम्फा आरो खहानि सायाव। आङो सिगांनि भिडिअआवबो प्रफिट एन्ड लसनि सायाव लाबोखांबाय। नोंथांमोना जुदि सोरबाफोर नायाखैबा डिसक्रिपसनाव लिंक दङ, लिंकआव थांनानै नायनो हागोन। आङो बाहाय प्रफिट एन्ड लसनि फर्मुलाफोरखौ होनाय जादों। नोंथांमोना बे फर्मुलाफोरखौ नायनानै गोसोआव लाबानो जाबाय। दा कुइसन नम्बर 1 दङ, सासे मानसिया 450 आव गंसे साइकेल बायबाय, नाथाय गावनि गोनांथि जानायाव बियो 350 आव फानफिनबाय। बिनि खहानि जौखोन्दोखौ दिहुन। थारमाने सासे मानसि जाहैदों, बियो गंसे साइकेल बायदों, बियो बेसेबांनि 450 रांनि बायदों, ओमफ्राय बेसेबाङाव फानदोंनो बियो 350 आव फानदों। होमबा बेसेबां पारसेन्ट बिहा खहा जाखो बेखौ दिहुननांगौ। दाना जोङो खहानि पारसेन्ट दिहुननायनि जों फर्मुला जों दिहुननोसै। दाना फार्स्टआव जोङो बेसेबां खहा जादों बेखौ नायग्रोनि। खहा होनना बुङोबा जोङो लस होननानै बुंनो हायो, एल लिरनो हायो जोङो सर्ट लिरोबा। दा बाहाय बेसेबां खहा जादोंनो बियो, खहाखौ जुदि दिहुननांगौ जायोबा गोसोआव लाबानो जाबाय सिपि निफ्राय, माने सिपि माने कस्ट प्राइस, बियो बायनाय बेसेन, बिनिफ्राय जोंना फाननाय बेसेन सेलिं प्राइसखौ जोङो दानख'नांगौ। होमबा जोंना कस्ट प्राइसआ बेसेबां दङ, 450 दङ। बिनिफ्राय जोङो मा खालामनांगोन, दाना सेलिं प्राइसखौ दानख'नांगोन, जोङो 350 खौ दानख'नांगोन। दाना दानख'योबा जोंना बेसेबां जायो, मा जागोन, 100 रां जागोन। होमबा बेसेबां जोंना खहा जाखोनो, बियो 100 रां खहा जाबाय। दाना बे खहानि माखौ दिहुननो थिनदों, पारसेन्टेजखौ दिहुननो थिनदों। थारमाने खहाया बेसेबां जादों बेखौ थिनाखै, माखौ दिहुननो थिनदों, खहानि जौखोन्दोखौ दिहुननो थिनदों। होमबा जोंना खहानि जौखोन्दो दिहुननांगौ जुदि जायोबा जोङो बोरै दिहुनोमोन, जोंना फर्मुलाया जोंनाव दंमोन, गोजौआव जोंना मा जायो, खहा बेसेबां खहा जादों बेखौ जोङो गोजौआव लिरनांगोन। खहाया बेसेबां जादोंनो, 100 रां खहा जादों। ओमफ्राय दाना गाहायाव जोंना मा जागोन, बायनाय बेसेना थागोन। बायनाया बेसेबांनि बायदोंनो बियो, 450 राङाव बायदों बियो। दाना मा दिहुननो थिनदों, पारसेन्ट दिहुननो थिनदों। बेखायनो जोङो इनटु 100 सानजाबदेरनांगोन। गोसोआव लाबानो जाबाय, जुदि पारसेन्ट जोङो जुदि दिहुननांगौबा जोङो 100 सानजाबदेरनांगोन, 100 सानजाबदेरनांगोन जोङो। दाना जोङो दानलायनानै मा जायो बेनो जासिगोन बेनि एन्सारा। होमबा जोङो दानलायनो हायो, नैबे 0 जों दाननो हायो। दाना 45 आरो 10 खौ जों माजों राननो हायो, 5 जों राननो हायो। 45 खौ जोङो जुदि 5 जों रानोबा जोङो मा जायो, 9 जायो। ओमफ्राय 10 खौ जुदि जोङो 5 जों रानोबा जोंना मा जायो, 2 जायो। दाना 2 जों नैबे 100 जों सानजाबा जोंना मा जागोन, 200 जागोन। दाना गाहायाव मा जागोन, 9 थागोन। होमबा 200 थाबाय गोजौआव, गाहायाव 9 थाबाय। होमबा बिनि एन्सारा मा जागोन ना, अप्सनफोरनि गेजेराव अप्सन ए। अप्सन ए आनो जागोन जोंना बिनि थार फिननाय। माब्लाबा समाव जोंना बेबायदि थायालासिनो बेखौ राननानैबो देखायनो हागौ। एन्सारखौ जोङो नायनांगोन, अप्सनफोरखौ नायनांगोन मा मा दङ। दा कुइसन नम्बर 2 दं बायदि, फाननाय बेसेना बेसेबां जुदि बायनाय बेसेना 80 रां आरो मुलाम्फाया 20% जायो। थारमाने मा दिहुनसिनो, बेवहाय फाननाय बेसेनखौ दिहुननांगौ, बेसेबांनि फानदों बेखौ दिहुननांगौ। बायनाया होनाय दङ जोंना 80 रां, ओमफ्राय मुलाम्फानि जोंना पारसेन्ट होनाय दङ, जौखोन्दो हिसाबै 20% होनाय दङ। होमबा जोङो दा जुदि फाननायखौ जुदि दिहुननांगौबा, फाननायखौ जोंना मा होनो, सेलिं प्राइस होननानै बुङोमोन। एसपि लिरो जों गुसुङै लिरोबा। दाना जों बेखौ दिहुननांगौ जायोबा जोंना मा जागोन, जुदि फाननायखौ दिहुननांगौबा जोंना मा जागोन, गोजौआव 100 प्लास मा होनांगोननो, मुलाम्फा जादोंबा जोंना बेयाव प्लास जागोन। बेसेबां पारसेन्ट मुलाम्फा जादोंनो, 20%। होमबा बाहाय 20 होबानो जाबाय। गाहायाव मा होदो, 100 होदो। ओमफ्राय जों माखौ सानजाबनांगौ, दाना जोंना माखौ सानजाबनांगोन, बायनाय बेसेनखौ जों सानजाबनो होनांगोन। बायनाया दं नालाय, बेसेबांनि बायदोंनो, 80। बेखायनो जोङो बायनायखौ सानजाबबाय बाहाय। दा जोङो दानलायलायनानै जों मा जायो बेनो जासिगोन एन्सारा। होमबा जों मा खालामनो हायो, बेजों जों दाजाबनो हायो। 100 जों 20 जों दाजाबबा बेसेबां जागोन, 120 जासिगोन। दाना गाहायाव जोंना मा दं, 100 दङ। सानजाब जोंना मा दङ, 80 दङ। दा जोङो दानलायलायनो, जोंना नैबे 0 जों 0 दाननो हाबाय, आरो नैबे 0 जों बे 0 दाननो हाबाय। होमबा गाहायाव मा 1 थाबाय। दाना होमबा 12 जों 8 जों जोङो सानजाबनानै मा जायो, बेनो फाननाय बेसेन जासिगोन। होमबा 8 सानजाबनै जोंना मा जायो, 6 जायो। 6 होबाय, 1 थाबाय। 8 सानजाबसे 8, 9, 96 जाबाय। होमबा एन्सारा जागोन अप्सनफोरनि गेजेराव अप्सन सि। अप्सन सि आनो जागोन जोंना बिनि थार फिननाय। होमबा नोंथांमोना गोसोआव लादो, जुदि जोङो सेलिं प्राइस एबा फाननाय बेसेनखौ दिहुननांगौबा नैबे फर्मुलाजों जों दिहुननांगोन। फर्मुलाया जोंना मामोन, एसपि जुदि दिहुननांगौबा जोंना फर्मुलाया जागोन बेवहाय 100 प्लास जोंना मा होनो, प्रफिट पारसेन्ट जाहैगोन बाहाय। ओमफ्राय मा थागोन, गाहायाव 100 थागोन। इनटु जों माखौ सानजाबनांगोन, कस्ट प्राइसखौ जों सानजाबनो होनांगोन।
बेनो जाहैबाय फर्मुलाया। दा कुइसन नाम्बार 3 दं बेबायदि बायनाय बेसेना बेसेबां जुदि फाननाय बेसेना 40 रां आरो मुलाम्फाया 15% जायो। थारमाने जोंना मा दिहुननांगौ दाना बायनाय बेसेनखौ दिहुननांगौ। दहायनिया मामोन फाननाय बेसेनखौ दिहुननांगौमोन, दानिया बायनाय बेसेनखौ दिहुननांगौ। होमबा बेना फाननाया होनाय दङ, फाननाया बेसेबां होदोंनो 40 रांनि फानदों बियो, ओमफ्राय मुलाम्फाया बेसेबां जादोंनो 15% जादों। होमबा जों दाना मा दिहुननांगौ कस्ट प्राइसखौ दिहुननांगौ बायनायखौ। होमबा बायनायखौ दिहुननांगौबा जोंना फर्मुलाया मा होनो दाना बायनाय दिहुननांगौबा 100आ गोजौआव थानानै गाहायाव जोंना मा जागोन 100 प्लास जोंना मा जागोन जोंना प्रफिट पारसेन्टआ जागोन मुलाम्फानि जौखोन्दोआ जागोन 15 जाहैगोन बाहाय इनटु जोंना मा जासिगोन दाना सानजाबनांगौआ जुदि बायनायखौ दिहुननांगौबा फाननायखौ सानजाबनांगोन। गोसोआव लाबानो जाबाय फाननाया बेसेबां फानदोंनो 40 राङाव फानदों। फाननाया जोंना 40 ओंखायनो बेयाव 40 सानजाबानो जाबाय। होमबा बे फर्मुलाजों जों दिहुननांगोन दाना बेखौ गोसोआव ला जुदि बायनाय दिहुननांगौबा जोंना 100आ गोजौआव थागोन, ओमफ्राय जोंना नैबे 100 प्लास जोंना मामोन प्रफिट पारसेन्ट मुलाम्फानि जौखोन्दो बे थागोन गाहायाव, ओमफ्राय सानजाबनांगौआ जोंना बायनाय दिहुननांगौबा जोंना माखौ सानजाबनांगोन फाननायखौ सानजाबनांगोन। दाना नायनो मा जायो जोंना बे 100आ 100 थाबाय गोजौआव, ओमफ्राय जोंना मा खालामदों बिदिनो दाजाबबाय जोङो 115 जागोन बेयो दाजाबोबा सानजाब बेयाव मा थाखो 40 थाबाय। दाना जों दानलायोबा मा जागोन जोङो नैबेजों दानलायोबा जुदि जोङो 115 आरो जोङो 40खौ जों माजों राननो हायो 5 जों राननो हायो। जुदि जोङो 40खौ जों 5 जों रानबा जोंना मा जागोन 8 जागोन। ओमफ्राय जुदि 115खौ जोङो माजों रानोबा 5 जों रानोबा जोंना मा जागोन 5 सानजाब 20 ओमफ्राय 5 सानजाब 3 23 जागोन। बा गाहायाव जोंना मा जागोन 23 गोजौआव दाना 100 जों 8 जों सानजाबा जागोन 800 जासिगोन बियो। जों दाना मा खालामनांगौ नैबे 800खौ जोङो 23 जों राननांगौ। 800खौ जोङो 23 जों राननानै जा मोनो बेनो जासिगोन एन्सारा। होमबा 800खौ जोङो मा खालामनो 23 जों जोङो राननि दाना 800खौ जुदि 23 जों रानबा जोंना मा जायो जोंना 23 जों जोंना मा लानो हायो फार्स्टआव जोंना नैबे 800खौ जों रानग्रोनोसै 23 जों जों मा सानजाबनो हायोनो 23 सानजाब 3 जोंना मा जायोनो 23 सानजाब 3 3 सानजाब 3 9 3 सानजाब 2 69 जागोन। दाना दानख'योबा जोंना मा जासिगोन बे 0 फैबाय, बे जोंना 1 फैबाय, बेबो 1 फैबाय 110 जाबाय। 110खौ जुदि रानोबा जोंना मा जागोन 4 लानो हासिगोन जोङो 4 सानजाब 3 12 2 होबाय 4 सानजाब 2 8 92 जाहैबाय। दाना आरो दानख'बावदो जोंना दानख'योबा जोंना मा जाबावो बे मा जासिगोन जोंना 10 निफ्राय जोंना 2 थांबा 8 जाहैबाय, ओमफ्राय जोंना बेहाय 10 निफ्राय 9 थांबा 1 18 जाहैबाय। 18खौथ' जों राननो हाला दाना बाहाय दशमिक होदो बे 0 फैबाय। जों दाना बेखौ रानबावोबा मा जागोन 23 जों जुदि जों मा सानजाबनो नागिरो दाना 7 जों सानजाबनो हायो। 7 जों सानजाबा मा जागोन 7 सानजाब 3 1 7 सानजाब 2 14 15 16 जाहैबाय। दाना दानख'योबा जोंना मा थागोन बे 1 लाथिख'निफ्राय थांबा बे मा जागोन 9, ओमफ्राय 7 निफ्राय जुदि 6 थांबा 1 19 जाहैबाय। आरो दाना जों लाथिख' होबावदोलाय दाना रानबावोबा 23 जों जों मा खालामनो हागोन 23 जों जों मा सानजाबनो हागोन 8 23 जों 8 सानजाबा जोंना मा जागोन 8 सानजाब 3 जोंना मा जायोमोन 8 सानजाब 3 जोंना मा जायोमोन 8 सानजाब 3 8 सानजाब 1 8 सानजाब 26 8 सानजाब 3 24 4 होबाय, ओमफ्राय 8 सानजाब 2 16 17 18 दानख'योबा जोंना मा फैबावबाय जोबनो रोंला बियो, जोबनाय रोंला, रानबाबो जोबहैला बियो बेसेबांनो जों दोननांसिगोन। बा अपसनफोरनि गेजेराव बिनि फिननाया जागोन अपसन सि। अपसन सि आनो जासिगोन जोंना बिनि थार फिननाय। दा कुइसन नाम्बार 4 आव दं बेबायदि 700 रां साफायनाय बेसेननि मोनसे बेसादखौ सासे मानसिया 630 राङाव बायबाय, बियो बेसेबां जौखोन्दो रेहाय मोनखो? थारमाने मोनसे बेसाद, दाना बे बेसादा मोनो लिरनाया बेसेबां दङ बाहाय साफायनाया 700 रां लिरनाय दङ। दाना बेखौ सासे मानसिया मा जाखोनो 630 राङाव बायबाय, होमबा बेसेबां जौखोन्दो रेहाय मोनखो बिनि पारसेन्टखौ दिहुननांगौ। बेसेबां जौखोन्दो बिथाङा रेहाय मोनखो जों बेखौ दिहुननांगौ। थारमाने मोनसे बेसादा 700 मोन 630 नि बायबाय, होमबा बिनि रेहाया बेसेबां जागोन? जुदि रेहायखौ जुदि जों दिहुनोबा मा जागोन 700 निफ्राय जों मा खालामनांगोन 630खौ जोङो दानख'नांगोन। बा बेसेबां रेहाय मोनखो बियो 700 निफ्राय जुदि 630खौ जों दानख'योबा बेसेबां जागोन 70 रां बियो रेहाय मोनबाय। 70 रां रेहाय मोनबाय। नाथाय बेहाय कुइसना सोंदों बेसेबां जौखोन्दो रेहाय मोनखो होननानै सोंदों। थारमाने रेहाय मोननायनि पारसेन्टखौसो दिहुननांगौ जोंना। होमबा रेहाय मोननायनि पारसेन्टआ जोंना मा जागोन माखौ दिहुननांगौनो रेहाय पारसेन्टखौ दिहुननांगौ। होमबा बेखौ जों माबोरै खालामगोन? जुदि रेहाय पारसेन्टखौ दिहुननांगौबा लिरनाय बेसेना बेसेबांमोन 700 मोन। 700निखौ बेसेबांनि रेहाय मोनखो बियो
70 रां रेहाय मोनबाय जों जुदि पार्सेन्ट दिहुननांगौबा जों मा लिरनांगौनो 100 जोङो सानजाब लिरनांगौ ओमफ्राय पार्सेन्ट लिरनांगौ बेखौ गोसोआव लाबानो जाबाय दाना जोङो मा जायो नायनो दानलायनो दाना 0 जों 0 दाननो हाबाय 0 जों 0 दाननो हाबाय बे गैला दाना 70 खौ जोङो मा खालामबाय 7 जों रानबा जोंना मा जागोन 10 जागोन बेखायनो बिनि एन्सारा मा जागोन 10 जागोन होमबा अपसनफोरनि गेजेराव बिनि फिननाया मा जाखो अपसन C आनो जाबाय बिनि थार फिननाय दिनैनि भिडिअआ बेखिनियानो भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर आरो उननि भिडिअआव लोगो मोनलायफिनगोन आङो निमाहा बिबाय दिनैबो आङो गोलाव भिडिअ लाबोनो हानाय जायासै आङो बेखिनिखौनो लाबोनाय जाबाय आङो नाजागोन उननि समाव गोलाव भिडिअ लाबोनो गोजोनथोंसै थेंक इउ